हेलो लोगोफोर, वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल विथ एनादार भिडिअ। स' लोगोफोर, नोंथांमोना नायगासिनो दङ बड' लेंगुवेज जिके यूट्यूब चैनल। स' नोंथांमोना फार्स्टआवनो आंनि बे चैनलाव गोदानब्ला अन्नानै चैनलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। स' गासै भिउवार्स, नोंथांमोन जों दिनै सावरायगोन बड' पिच एकर्डनि उफ्रा रादायफोरनि सोमोन्दै। स' सेथि रादाय हिसाबै दङ गामियारि मोब्लिब जगायनाय, फोदानफिनजाग्रा गोहोनि सर्ट, साननि गोहो, फोदानफिनजायै गोहो आरो फिसा मोब्लिबारि गोहो मावबिथांखिफोरखौ मावफुंनाय। आरो नैथि रादाय हिसाबै दङ खम अनजिमा थानाय हारि, जायगायारि फोथायबोनाय धोरोमनि अनसायथि आरो जौगाखांहोनाय। थामथि रादाय हिसाबै दङ संबिजितनि 33थि फारिलाइनि लिस्ट 3 कनकारेन्ट लिस्टनि 7 नं फारि सारिआव मख'नाय बायदि बिटिसिनि थामहिनबा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि आवथायाव बेफार आरो फालांगि खालामनाय। ब्रैथि रादाय हिसाबै दङ गेजेरारि दारिमिनखौ संबिजिरनि 7थि फारिलाइनि लिस्ट 1 इउनियन लिस्ट 7 आरो 52 नं फारिफोराव मख'नाय राहा बादियै फिसा नखर आरो गामियारि दारिमिनजों सरजाबनाय फालांगि खालामनाय। बाथि रादाय हिसाबै दङ जिब जुनार फिसिनाय आरो फाहामनायखौ सोलोंथाइजों सरजाबफानाय, जाय जोथोन लानाय, संरैखा खालामनाय, दोनथुमनाय बाख्रिखौ जौगाहोनाय आरो जिब जुनारनि बेरामखौ होबथानाय, फाहामनायनि फोरोंथाय लानाय आरो खरसा खालामनाय, जुनार दोनग्रा सालिफोरनि सोमोन्दै गियान होनाय। स्निथि रादाय हिसाबै दङ गामि, आबाद फोथार, हाथाइसालि आरो नोगोरफोरखौ रैखाथि होनो दैबाना होबथानायखौ आरोंदायारि गुन थामहिनबा राहाजों सरजाबफानाय। स्निथि रादाय हिसाबै दङ सोलोंथाइखौ जिउखुंथाइयारि सोलोंथाइजों सरजाबफानाय, जाय गुदि सोलोंथाइ, जिउखुंथाइयारि फोरोंथाइखौ लाफाना गोजौ, गेजेरारि, बैसोगोरा सोलोंथाइ, सरासनस्रा फरायसालिमाफोरनि गियान होनाय। दाइनथि थामहिनबा जोबथि उफ्रा रादाय हिसाबै दङ हाग्रामाफोर थिनानै दोनखानाय हाग्राफोरनि अनगायै हाग्रामाफोरनि हाग्रायारि जिब जुनार संरैखाथि सरजाबफानाय। बड' पिच एकर्डनि उफ्रा रादायफ्रा बेखिनियानो। थेंक्स।